Mla चरन बर'नि मासबाद बियाबनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों खाजियामाटी ओनसोलनि थारायबारि गामिया। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबाद विधानसभा बियाब लोगोसे दोनस्रि बिटिसि बियाबनि बेंखनाव थानाय खाजियामाटी ओनसोलनि थारायबारि गामिया सानजाहा जाम्फानि आरो सोनाबहा राङा दैजों गोबाव समनिफ्रायनो हान्थामेलानि जेंनाजों भुगिनो गोनां जादों। बे जेंनानि फारसे नोजोर होनानै बोसोरफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा औवा खांनानै दालां बानायना लानो गोनां जायो। दिनैबो फिन बे रोखोमैनो गामिनि रायजो राजाफ्रा ज' ओंखारबोनानै गामिनि दालां लुना लानो गोनां जानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गामियाव मोजां लामा आरो दालां गैयैनि जाहोनाव फरायसालि, हाथाइ बाजार, देहा फाहामसालिफोराव थांनायाव गोजानजों गिदिंनो गोनां जायो होनना गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायदों। लोगोसे फैगौ बिसायख'थिनि सिगाङाव दालांखौ थाबनो लुना होआब्ला बेनि सायाव गामियानो गोख्रों राहा लानाय जागोन होननानै सांग्रांथि होदों। जिखिनि गामिनि समस्या बेखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफोरनि गेजेरजों जाहाथे दैदेनगिरिफोरनिसिम मिथिहोहरनायनि थाखाय आङो जिखिनि दा बुंनायनियानो बुहुत इम्पर्टेन्ट। माब्रै होनोब्ला जोंहा नैबे दलाङा बुहुत इम्पर्टेन्ट जाना फैदों, माने गोनांथि जाना फैदों। मानो होनबा जोंना बेमार आजार लांनाय हयथ' खेथि बाथिखौ दिखांनानै जोङो बारहोनाय बा लांनाय लाबोलाय बे अबस्थायाव जोंहा बुहुत गाज्रि जानानै दङ बे दलांनि थाखाय। आरो लोगोसे नैबे लोमजा साजाजों लोगोसे सोरबा सासे डिलिभारि जायोब्लाबो जों बेखौ इमारजेन्सि जायोब्ला खिन्थु लांनो थाखाय गामियाव एम्बुलेन्स गारि गंसेबो हाबा। दा बुहुत साननो गोनां आरो बुहुत समस्या जानानै दङ। दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो जि जोंनि जिखिनि दा पावाराव थानाय बिटिआर सरखार दा सारखौ जाहाथे बे जोंनि जिखिनि समस्या बेखौ नाहरनो थाखाय बा नायफैनो थाखाय आङो समाजनि बा गामिनि जानानै आङो खावलायहरनाय थाबाय। आरो लोगोसे बे खामानिखौ थाबैनो इलेक्सननि सिगां जाहाथे बेखौ नायफैयो, नायफैनानै जोंनि गेजेराव माबा मोनसे मेसेज होलाङो, आं बेखौ गुरैयै खावलायबाय सारनिसिम। दा बेखिनिखौ बुंबाय, आरो गोनांथि जायोब्ला आं उनाव बुंबावगोन। बेखिनिखौ बुंथ'नानै आं दसे सम समस्थिनि एमएलए हिसाबै चरन बर'आ गोग्लैयो। गोबां साखाथियावनो बिथांनि गामियाबो खोब बारा गोजानबो नङा बुंनो थाङोब्ला। दा बिथांमोना खेबसेबो खबर लाफैयाखै। दा बे जोंनि जिखिनि मासबाद समस्थिनि एमएलए चरन एमएलए सारनिसिमबो जोङो थाङा नङा बुहुत बार थांबाय। दा आरो साराबो फैया नङा बे लामाजोंनो खनबासो जाबाय फैनाया। खिन्थु इलेक्सननि सिगांल' फैयो सारा, फैनानै होलाङो मेसेजखौ मोजाङैनो। खिन्थु इलेक्सननि उनावहाय मा जालाङो बा मा होनांगौ मा बुंलांदोंमोन बेखौ थारमाने खबरबो लाफिना, नायफैफिनाबो। थाङोब्लाबो जेबोखौनो बुंहरा बिथाङा। दा बेखौ जोङो दुखु मोनो आरो बे सारनिसिम। बेखिनि। दा बिटिआर सरकारखौ माबाफोर खावलायगोन नामा? बिटिआर सरकारखौ आं रायजोनि जानानै आं खावलायनो सानो जाहाथे बिटिआर सरकारा थाबैनो नायफैनानै बा सार्भिस खालामफैनानै बिथाङा जोंनि हाल सालखौ नुनानै बिथाङा जिखिनि माबा लानांगौ बा टारगेट लानांगौ, दा बिथांमोना लानानै जाहाथे बे खामानिखौ थाबैनो मावनानै होयो, आं बेखौ खावलायबाय। एमसिएलए हिसाबै जोंनियाव दा ट्रेक्टरनि हिसाबै बा इउपिपिएल हिसाबै दा गैथ'वा। दा होमबाबो दा प्रेस मोसाहारि दङ जोंनियाव। दा प्रेस मोसाहारियाबो बै समाव इलेक्सन सिगां बेबो फैनाया फैब्लाबो बिथाङाबो जोंनि समस्याखौ नुलांखाबाय। नुनानैबो बिथाङा दिनैसिमबो खबरबो गैया, फैफेराबो जेबो खबरखौनो लाफेरा। बेबायदि समस्या जानानै दङ दायो। जों दायो नुदों हान्थुसे जादों बेयाव दैया। दैज्लाङाव माबायदि थासारि गोग्लैयो? बे हान्थुसे जानाया बेनिफ्राय आरो गोथौसिन जाबावो। बियो दैज्लां समाव, दा मेसें समावनो जुदि हान्थुसे जायोब्ला आरो दैज्लां समाव बे दलांखौनो दलांखौ लोमनानै आरो ओरैजाय एसे माबा दङ, दलां गैयै हा दङ खोनाय लामा, बेबो दा बेखौनो लोमबावो। दा दैज्लां समाव जोङो ओरैजाय बजरखलावबो थांनो हाया जाहैयो, स्कुलफ्रावबो जों थांनो हाया जाहैयो। बेफोरबायदि बहुद समस्या जानानै दङ। बेसेबां गोबावनिफ्राय बेबायदि जेंनाजों मोगा मोगि जाबाय थादों?
जानाया आं आजिलय 35 इयार्स जाबाय 30 इयार्सनि बोसोरसिम आं दिनैसिम नुगासिनो दङ बेबायदि अबस्थायाव आं नुगासिनो दङ दिनैसिमबो सोलायनायखौ आं नुनो मोनाखै बेबायदि आरो गामिनि फरायसाफोरा माबायदि हान्थियो गामिनि फरायसाफ्रा ओरैबायदि हान्थियो बुहुद दुखुनांथाव बाथ्रा जों दै देरबाथ' जों थांनो हायानो जाहैखाबाय बै समाव BPFनि समाव 2000 माबानिफ्राय 5निफ्राय ओरै 17 बोसोरसिम आंनि मेगनजों आं नुनायखौ आं बुंनोसै बै समनिखौ बे समाव ओरैजाय फरायसाफ्रा स्कुलाव थांनो थाखाय जोंनिया हाबो जोङो खायजामाथियाव हाबो खाथि हिसाबै ओरैजायथ' जोंना एसेबां खाथिबो गैखाया फरायसालिया ओरैजाय जोंनि खायजामाथियानो जोंना मेन हाइ स्कुला दा बेनिखायनो जों खायजामाथियाव थाङो स्कुलाव ओमफ्राय ओरैजायबो जोंहा मोनसे गलनदिरि दङ जोंनि बेयाव राङादै होनना बुङो दा बेयाव दैज्लां समावथ' जों बारनो हाया खिन्थु दै देरोब्ला जोङो एकदम जों टाउनजों गिदिर लांनांगौ गोनां जाहैयो खिन्थु बेनिफ्राय 8 किल'मिटार जायो आरो टाउननिफ्राय जोंनि स्कुलसिम 8 किल'मिटार होमबा 16 किल'मिटार जाहैयो थांलाय फैलाय 16 बिदि 32 किल'मिटार जाहैयो दा बेबायदि अबस्था दङ खिन्थु जुदि दै देरनायाव जुदि अख्रायै जुदि गोसो जाना फैयोब्लाबो जोंनि फरायसाफ्रा बा जोंफोर गामिनि फरायसाफ्रा साइकेल सिन्था गलांजायो लेखा गलांजायो बेबायदि अबस्था आरो दिनै रायजोफ्रा नोंथांमोना गावनि रायजोफ्रा औवा खांलायना फैसा खांलायना बे दालांखौ बानायदों आरो रावनिबो मददथ' मोनदों नामा नोंथाङा थिगानो बे औवाखौ जोङो रायजोआ प्रति बोसोराव जोङो खनथाम खरै जों ओंखारनानै मावनांगौ जायो दा बेयाव जोङो रावनिफ्रायबो जों थाइसेबो जोङो कमिसन मोना थाइसेबो जों फैसा मोना रां मोना रायजोआनो बिदिनो समाजाव खांलायलायनानै बेखिनि दालांखौ जोङो बोसोराव खनथाम खरै जों मावनांगौ गोनां जाहैयो